मा दारुं नंगौ नाथाय जानो बांद्राय सम नांलिया बेनिखायनो राजिब गावनि देहानि थाखाय बिमा बिफानि थाखाय आरो आंनि थाखाय बे हुदाखौ गारदोना है नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं मानो गारो जाय बेसादखौ आंनि गोसो गोरबोजों मोजां मोनो बे बेसादखौ आं मानो गारो दाबो सम दं राजिब गोसोखौ हमथानानै था लेखा फरायनायफोराव गोसो हो आरो बिमा बिफाफोरजों खामानि दामानियाव हेफाजाब हो अब्लानो गासिबो लासै लासै मोजां जालांजोबगोन आं गारनो हाया मानो गारनो हाया राजिब नोंनि देहाफोरानो नोरजिया जालांजोब्बाय नों मानो जेबो बुजिलायाखै आं बुंबायना आं गारनो हाया होननानै नों मानो आंखौ गले गले गारनो थिनगासिनो दं नों गारनांगोन राजिब जों सानैनि मोजां मोनलायनायखौ जाफुंहोनो थाखाय नों बे हुदाखौ गारनांगोन नों जुदि बे हुदाखौ गाराबा जों सानैनि सोमोन्दोखौ जोंहानि नखरनि मानसिफोरा गनायनाय नङा राजिब नों बेफोरखौ मा बुंलाबाय थादों जाय बेसादखौ आंनि गोसो गोरबोजों मोजां मोनो आरो जाय बेसादखौ जानानै गासैबो गोसोखौनो गोजोननाय मोनो बे बेसादखौ आं मानो गारो बिदिब्ला नों आंनिख्रुइबो बांसिनफोरा मोजां मोनो नामा राजिब नों आंनि थाखाय रांखौ गारनो हागोन नामा औ आं दासिम गारनो हाया राजि गैयाब्ला आं थांना थानो हानाय नङा बेखौ आंनि जिउआव राजनि गोनांथिया बांसिन मानोना आं सासे राजनि डिक्टेट नों आंखौ नामा आन्दायामोन राजिब एसेबां मोजां बुजियाबो नों आंनि मोजां मोननायखौ एसेबां बुजियासै राजिब हाजासे दुखु होबाय नों आंनि गोसोखौ नों आंनि सिगाङाव गाबखानांगौ बुरखायनो सानदों नामा आं बुरखायजाग्रा जेबो नङा आंखौ बुरखायनो हानाय आंनाव गोहो गैया राजिब आंनि गोसोनि गाथेरजों बायग्लिजोब्बाय थारैनो नों जुदि बे आखलखौ सोलायनो गोसो गैलाबा जों सानैनि सोमोन्दोखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै राजिब दिनैनिफ्राय नों नोंनि लामायाव आरो आं आंनि लामायावसै